दिनैहाय जोंनाव नानिनि लोगोफोर फैदों नानिजों गेलेनो जादो नोंहाबो जादो ओमफ्राय आंहा दायो मैगं मैद्रु संनो एसे खानोसै बे लाफाखौनो खानोसै मैद्रुआनो गैला गाज्रि जाजोब्बाय बोथोराबो अखा हाहांसो जाफिनलायबाय बार बारगासिनो खारनाय कम्पिटिसन नामा खानखौ थिनदों जायसिया सुदां सिबो सुनांगौ दङ आंहा आइ सुग्रोदों आइ सुखांबा सुनोसै दिदिमाया थांसिनो ललिपप जाना गोजा जाजोब्बाय दाना नोंनि उरखिथिलाय नोंखो गुसिखौ खिथिलाय उरखिथिलाय आइया नै गोलैबाय दाना उथानदो गानदो दे सेन्देला गानदो आइदि होनबाय गानदो दे सेन्देला गानदो अनला देगासिनो आइया अनलाजों दाउजों जानो नागिरदों ओमफ्राय मैद्रु एवनोसै बेलासिलायबाय लोगोफोर ओमफ्राय दायो आङो नानिखौ दसे गेलेहोनो जोंनि न' खाथियावनो स्कुल दङ बाहाय लाबोदों उन्दैफोर दं गेलेगासिनो बाहायनो गेलेनो दसे लाबोबाय बिसोरजों गेलेनोबाथाय गावहा खुसि मोनथारो बेखायनो दसे गेलेहोनो सानदों आङो ओंखायनो लाबोबाय दसे गेलेनो नोंसोरजो गोलैबाय गेलेदो गेले गेले बाम नाङा
दिनै लोगोफोरजों जि गेलेथारबाय नानिया मानो थांनो बहाय नैबेनो स्कुला जोंनि न' खाथियावनो हाई स्कुलबो दं एलपि स्कुलबो दं लाबोदो ओरै फैदो बे थांनो नै फैफिननांबायसो जोंहा ना मामि दिदि मोना गेलेयानो मालाय अफायबासो थांनो नागिरदों जायासै बेना थिखोदो गोजौआव खर'आव थिखोदो औ जाबाय जाबायना आदै मोननाव थांसै आनै मोननाव थांसै आबै मोननाव गेलेनोसै जोंहा आबै मोनजों थांनो आनैमोन गैला मामि अबाव थांबाय आदैबो गैला एबि होनैनो थांबाय ना गिला थौदो हाबदो थौदो ए नै गैया रावबो गैला बोरो आनैया बोरो खोमसिसो गैया रावबो गैया ना मामि थौ सना थौ आबैनो खोन्थादो रावबो गैया होनना आबैनो खोन्थालाय जिरायनोसै आंबो जिरायनोसै आंबो दे जिरायबाय सानैबो ना मामि माबे माथो जाखो मोनालायबाय खामानि मावनाया बाबाया न'आवहाय लिंथार होदों ओमफ्राय नै दिनैहाय अखाफोरा माबायदि नायदो लोगोफोर माबायदि खबर गोरलै ओंखारदों दिनै नै हाथरखि दंलायलायो गाहायाव